जोंहा मा माबायो नै मा माबायो रायजो जानायनिसो बायो र'। हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फरायग्रोनाय जाबाय। ओमफ्राय आं दा रेडि जादों। मा होनो दिनै समबार ना मन्दिरावबो थांगोन। ओमफ्राय मा होनो मुसलपुर बाजार जायोना समबाराव बेयाव थांगोन आरो ना। बायनोथ' खयदि गैया लोगोफोरजोंसो थांफागोन आं। ओमफ्राय नायनोसै माबाफोर मोजां नुयोबाथाय लानोबो हागोन लायाबो जानो हागौ। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबाथाय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। ना मा होनो मैयाबो बानायदोंमोन आं ससे खिन्थु भिडिअ'नो कमप्लिट जायासै ओंखायनो गासै थांनोसै नायबाय थादो दे। बिबार लाबाय गाइखेर लाबाय। दे मन्दिराव थांसै आंहा साथा लानांगौ दे। गाइखेर फुल जानाय जाग्राफ्रा बेटारि गारियाव थांसै। ओमफ्राय नै आंहा खुलुमखांखाबाय। ओमफ्राय आब' सासेया फैयाखैमोन नालाय बेखौ नेगासिनोमोन। नै बाजार जाग्राफोरा मालाय फुजानि ड्रेस बायनो फैसोदो। आंहा ओरैनो फैफादों। नोंसोरसो फैफादों ना आङो जों आंखौ उल्था जबोनानै साला दिनै मानसि खमबा हामगौमोनहाय। आदसा दिनै माबा जाबायानो 25 जाबायानो बिनानसि फैबाय था होनहरदों आंखौ। फैबाय था होनहरदो। बेयाव मन्दिराव थानाय होनदों। फुजाया मास मोनसे मास मोनसे 28 ना माबानो खोनासं बारा मानसि गैया थानि। ओइ बिस्थिबार ओमफ्राय नेक्स्ट समबारफोराव मानसि जागोन खोना। मा फानदो नायनो भिडिअ नागिरना मोनाखै आं बायदोहाय इयो। बेनो गान्दुवार नांगौबा गान्दुवार उखय ओइ थायोमोन सं आयु बोरैबा लामब्रायबाय नुदो नागिरना मोनलाबा मानसिफोरा गैथारा ना दख'नाफोरा बा आं नोंसोरखौ भिडिअस लाबाय थागोन नोंसोरनि लानायखौ नाय बेखायनो मा लानो नागिरदों गानबानो समायो आरो माबाबो बिदि नुगोन। गोदोर नांगोन खोना एसे एक्सेल नांगोन ना गरमफोरा जाथाराखै आंसो आंखौ जबनो होबाय थादों ना फाननायखां बेफोरखौनो लासावलाबायनोसैलां। मालाया आंहा मालायो मालाया मालायो आंहा मालायो होनसैला माबा आंना माबा मबाइलानो माबा जाजोब्बाय। जोंहा मा माबायो नै मा माबायो रायजो जानायनिसो बायो र'। सासेयाबो नायगासिनो सासेयाबो न'खर काप बासिदोरा माबायदि सिथासो नांगौ नाहर ओंखायनोथ' ओरैजायबो थानो हागौ ओरैहाय माबानानै खनसे नाहर माबाथार कानि लाबाय आंहा गस्ला सुनो ब्लाउसबो सुगोन ओमफ्राय मा होनोमोनलाय कुर्ता ओइ खनसेलाय मा लादो ओमफ्राय टिमासफोरसो लालाबायो देनजारसो जोंनिया बुस्थु बायनाया। ओइ इखौ खै थाखा बिदो नोङो? थाइबा
तो चलते हैं मा होनो फुङाव सावनो फुङाव साथिखौ माबायावनो बेलासियाव सावोमोन फुङाव सावग्रा खालामोन र' बुजिबा बुजिसै एबार खुसेर रोसि लोंलायनोसै आरो माथो मोलेलेसो जाबाय आंनिया ओंखारबाथाय बाहायनो लुगैयोना थांफिनसै जा Makasih na aku tuh sih Arta itu bau nang mas kok cerita kan Kita juga konon nana juga jika aku nggak masuk kau senap kita sini tuh lagi nagir kita ini kita senap kalau nagir kada memang apa tuh nah sini mau sini kali ya kau sini kaya Bogor na may bande ras ke Bogor sekolah sampai sini palu ayo hayangin namali kayak goro manjubay lagbar naman bay ang amalap kagde kanilo malap fuzani dress point tang sada gaya nga lagbar nai kurta sunu kanis lana fibel nangani mazang monnani kurta gilani sunani ganasi goso baidin le ओमफ्राय इनिखौ ब्लाउस सुनि जायखिजाया सुनानै दोनगोन आं गानोना मा खालामनो नायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय जा ओंखाम उखैबाय ओंखाम जानांसिगोन लोगोफोर जि ओंखाम उखैबाय ओंखाम जाहैनोसै दा आयौ मासे गरम ना बोथोरा ओमफ्राय जोंहा आइयाबो थांदोंमोन नालाय बाजाराव लाबोदो जानोसै ओमफ्राय र' जिंखा साइनसै ओंखाम जायाखै सहाय जि उखैबाय बेखौनो जानोसै आं दा ओंखाम जानो होनदोंमोन नाथाय जिंखासो सायनो होबाय आइया दा सायनोसै आरोना आइया गाज्रि माबागासिनो सुगासिनो आसार खालामनो सिरिजोब्बायना मोजां नङा बारा गरमफोराव गस्ला बोरायसो गाननांगौ दै लोंना फैनो र' Estamos de pasar. Tinha saído Nah, mas tinha kan. Mana? Dia harus segera nak langsung. Semua beri saya, macam mana yang di sana ni. Pul tu nama? Sini nama. Sini terus. Tapi maya, namun saya telah nanti apa kesini, si sandung bahasa saya dong kucing tangnya, ayu baik ya. Saya berjanji dulu ke orang yang ni berbudi, saya ni macam orang ada tap saya ada naji batai, sampai konsini girl lo saya batai, time lana beji menang, itu saya dia, sampai dia apa ni saya ada. Pasti dia hasil sundalan saya, bikur ke karena saya, you know. Iferbaidi ada hasil subnasi ada na, mana tap sana mana sih ada,
सोर सोर माबायदि सायो मिथिला आंहा इदि सायनानै मोजां मोनो इदि सायनानै थाब जानाय बायदि मोनो ओमफ्राय खनसे लागैनो ओरै गोलाव लेमबाथाय हाखवा हाखवा जाया जाया मोनो आङो सायना लाग्रोबाय थानोसै लोगोफोरनि